जोंहा बिएससि बिटिसि बिटिआर आरो गाबोननि तारिखाव बर'फ्रा मायबा मोनबावोबा बिनि गुदि बावसोमानायानो जाबाय मुंख्लं आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमा दिनै बिटिआरआव बा बड'लेण्ड ओनसोलाव जायखिजाया राजनीति दोलोआनो फैया मानो बिथांमोना जुदि गावनि गोहोनि थाखायल' राजखान्थि खालामनो बेयाव फैयोब्ला जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन। मानो होननानै बुङोब्ला बिएससिखौ जों ओरैनो मोनाखै, बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै, बिटिआरखौ जों ओरैनो मोनाखै। बेयाव 5,000निबो बांसिन सुबुंनि मुंख्लं एबा थैनि बेसेन दङ आरो बे थैनि बेसेनखौ बड'लेण्डआव जाय बुजिया बे बड'लेण्डआव राजखान्थि खालामनो हाया। बे जाबाय सिदा खोथा। दा बेखायनो जोंनि बियाबाव 150निबो बांसिन मुंख्लं दङ, मुंख्लं नखर दङ। आं बिथांमोननि मुंख्लं नखरनोथ' जोंनिफ्राय जेबो होनो हाथ'वाखै। बिथांमोननो सिबिनाय हिसाबै आंनिफ्राय, बिथांमोननो मान हिसाबै आंनिफ्राय मोनसे कम्पेनिखौ आं खावलायदोंमोन। बिथांमोना खावलायनाय लेखा बिथांमोना एक्सेप्ट खालामदों आंनि खावलायनायखौ आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोननो 1000 वाटनि सलार आङो गंफ्रोमबो नखरनो गंफा गंफा राननानै होगोन। आरो बिनि बादैबो जोंहा भेरगाव समस्तिनि सिङावनो जायफोर मुंख्लं नखर, गोबां मुंख्लं नखरा गावबा गावनो सोलिनानै दङ। सोरबा साख्रि मोनबाय, सोरबा बायदिसिना खालामनानै जानानै दङ। नाथाय ओरैबायदि मुंख्लं नखर दङ जाय मुंख्लं नखराव थाङोब्ला जोंनि मेगननि मोदै गयो। माने खामायनाय मानसि गैला, सोरहाबा सासेल'मोन बेबो मुंख्लं जालांबाय। दा सोरनियाबा फिसायमोन, बे फिसाया मुंख्लं जाबाय, गथ' गथाय आलानि जानानै दङ। दा बेबायदि मुंख्लं नखरखौ जोङो सनमान होनांगोन आरो जों नायनाया जोंनि साफ्रोमबो बड'लेण्डनि राजखान्थिगिरिफोरनि बिबान होननानै आं सानो। आं बेखायनो बेबायदि मुंख्लं नखरनो बेटारि रिक्सा गंसे गंसे आं राननानै होगोन। जाय बेटारि रिक्साजों बिथांमोना भारा बायदिसिना होनानै एसेब्लाबो माने नखर खुंनो थाखाय एसेब्लाबो सुंस'गोन आं बेखौ सानदों। आं बेखायनो बे बेटारि रिक्साखौ बिथांमोननोबो राननानै होगोन। आरो भेरगाव समस्तियाव जोंहा 365 समाज दङ। बर'निफ्राय लानानै जेसेबां हारि दङ, जेसेबां धोरोमनि दङ, मोनसे समाजाव 10 घरानो थाया मानो, 15 घरानो थाया मानो, नखरबायानो थाया मानो, बेबो मोनसे समाज। आरो आं बे समाजफोरनो मोनसे कम्पेनिखौ आं खावलायदोंमोन। बिथांमोना जोंनो लाइ लथर होनो हायो नामा? दा बिथांमोनाबो बे कम्पेनिया जोंनि खावलायनायखौ एक्सेप्ट खालामबाय आरो खालामनानै जोंनो मददथि खालामनो थाखाय बिथांमोना थियारि। आरो आङो नैबे बैसागो बायनाय लोगो लोगोनो जोंनि भेरगाव समस्तियाव थानाय 365 समाजनो लाइ लथर सानफ्रोमबो नांगौ जायो। सानफ्रोमबो मोनफ्रोमबो समाजाव हाबाफारि जायो। माने बे हाबाफारियाव रायजोनि जानाय लोंनाय बायदिसिना प्रग्रामा सोलियो। दा बेवहाय लाइ लथर जोंनो नांथारगौ जायो। आरो बे लाइ लथरखौनो आं होनो नागिरदों। गिदिर गिदिर खेराहि गंनै थागोन, गिदिर गिदिर गामला थागोन आरो स्टभ थागोन, सलार माबादों LPG सिलिन्डार गेसजों संनाय बे गिदिर सलारा, बेखौ गंफा गंफा तिरपालिन थागोन आरो सियार थागोन। बेबायदि मोनसे पेकेज खालामनानै आं होनो नागिरदों। दायो 50% मेटेरियल्सआ जोंनि आखायाव सफैबाय आरो 50%आ सफैयोब्ला नैबे एप्रिल दाननि गेजेरावनो जोङो होजोबनो हागोन। आं बेखिनिखौ रायजोनि थाखाय, रायजोनि मोनसे माननि हिसाबै आं बिथांमोननो बावनो नागिरदों।